अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि थैनाय सान फालिथाय फालिदों। चिरां जिल्ला रनसायघाट 2 नं फाख्रिबुरि गामिया अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि 25थि थैनाय सान फालिथाय फालिदों। बिथां अस्ताद कामिनि कुमार नार्जारीया बर'नि आंगो दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ बिथा खालामनानै गोबां आयदानि ख्रिस्टि मोसानायखौ दुलाराय आसाम, बेंगल आरो नेपाल हादोराव मोसानो फोरोंनानै बयजोंबो सिनायजानाय आरो मान मोननायजों लोगोसे भारत हादोरनि बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीनि समाव भारतनि उदांस्रि सान आरो सुबुं सान फालिनानै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनानै आरो गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धी बर' आइजोनि दख'ना गानहोबोनाय लोगोसे संगीत नाटक एकाडेमिनि नेशनेल एवार्ड मोननाय अस्ताद कामिनि कुमार नार्जारी बिथांनि दिनै 25थि थैनाय सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। बेजोंनो लोगोसे प्रमद बर' बिथाङा गावनि फाननिफ्राय अस्ताद कामिनि कुमार नार्जारी बिथांनि मुङै बर'नि दोरोङारि मोसानाय फोरोंथाय फसंथान गायसननो थाखाय 1 कौटि रां होनो थाखाय फोसावबाय। कामिनि कुमार नार्जारी बिथाङा बर' हारिनि रिंगु दामसानि गायसनगिरि होननानै बुंब्लाबो जों गोरोन्थि गैया। बर' हारिनि हारिमु बागुरुम्बाखौ लानानै गासैबो जोंनि जा बर'नि ट्रेडिसनेल मोसानाय बेखौ गायसनगिरि होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया। नंगौ, बर' हारिया जुग जुग बेखौ फालिबोदों, खिन्थु बबेबा बबेबा समाव बियो गुदि गैया बिजौ गैया जादोंमोन। बिनि गासैबो गुदि बिजौ दिथा लानानै गायसननायानो बिथां अस्ताद कामिनि कुमार नार्जारीमोन। बिथांनि दिनै रुंसारि बिथांनि दिनै थैनाय सान, बे थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै रुंसारि अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि जा ट्रास्ट, बे ट्रास्टआ बे हाबाफारिखौ 25 बोसोर फालिबोगासिनो दङ। आरो बिथांनि जा आगुनि जोंनि बर' हारिनो होलांनाय थरसे अलंबारा जेरै सोरां होयो, बर' हारिनियाव बिथाङा मोनसे सोरांनि अलंबार हिसाबै जोंनो लामा दिन्थिनानै होलांदोंमोन। बेखौ फालिनानै जोंनि बर'नि उननि जेनेरेसनखौ, जायखौ जोंनि गोबां दानि जोंनि बैसोनि जेनेरेसनाबो मिथिनानै मोना, बिथांमोननोबो जोङो फोसावनानै होनायनि गेजेरजों खुनु राव थुनलाइ हारिमु आसारखान्थिखौ लानानै जोंनि गेजेराव ख्रिस्टियान, ब्रह्म, बाथौ, सत्संगि भेदाभेद जायालासिनो जों जे मोनसे बर' हारि, धोरोमा जेखियानो जाया, जोङो राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ लानानै जे आवगायबोनाय मोनसे हारि, बे थांखिजोंनो दिनैनि बे मेसेजखौ होनायनि मिजिंजों जोंनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। प्रमद बर' बिथाङा गावनि फाननिफ्राय अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि मुङाव जोंनि जा ट्रेडिसनेल डान्स स्कुल गायसननायनि, बर' ट्रेडिसनेल डान्स स्कुल गायसननायनि थाखाय 1 कौटि रां होनायनि थाखाय फोसावनो आंखौ बुंहरदों। आं बेखौ दिनै बे जथुमानि गेजेरजों फोसावनाय जादों। बिथांनि जिखिनि फोरोंनायाव हारिमुखौ फैगौ 2024 मायथाइयाव Guinness record, world record, Guinness बुकआव रेकर्ड खालामनो थांगासिनो दं, मा मेसेज होनो सानो? बेनि थाखाय जों साफ्रोमबो गावजों गाव हामलायलायनांगोन। बर' हारिनि गेजेराव मोनसे कालसारा खम, सोरबा सासे मानसिया मोजां मावनो थांदोंब्ला बेखौ मिनिनानै थानाय मोनसे सर' दङ। जोङो बेखौ धन्यबाद होनांगौ, हामबाय होनो रोंनांगौ। हामबाय होनो रोंनायनि थाखायनो, सासेया सासेखौ बाख्नायनो रोङैनि थाखायनो हारिया दिनै जस्रोलांनो थांगासिनो दङ। गाज्रि मावदोंबा बेखौ डाइरेक्टलि बुंनांगौ, बे गोरोन्थि जादों, बे बिदि जानांगौ होननानै आसि थुना होनो रोंनांगौ। खिन्थु गाहाम खामानि मावनायनि थाखाय हामबाय होनो रोङैया जोंनि बर'नि मोनसे गाज्रि आखुथाय बा जोंनि मोनसे कालसार। बेखौ जों गारनानै मोजां मोनसे कालसारजों आवगायलांनांगौ। आरो बेफोर जाबायदि मोजां हाबाफारि वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जों बागुरुम्बाखौ जोङो टारगेट लादों, बे बावैसोनो जानो थांगासिनो दं। बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनो हेल्प होनो थाखाय राजि जाखाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो बर' हारिनि साखा फाखा जानांगौ, बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय। नार्जारी ट्रास्ट मोनसे बानायनाय जाबाय। बे ट्रास्टनि गेजेरजों अस्ताद कामिनि कुमार नार्जारीनि जे मावलांनाय, बिथांनि जे मोनसे मा होनो बेखौ मुं मोननाय जे माखासे जों मिउजियामाव दोननांगौ दङ, आरो ओरैनो लेथेर फेथेर जादोंमोन, बेखौ बुथुमलायनाय जादों। बिथांनि मुङै जोङो मोनसे माने कमिउनिटि मोनसे हल बानायनायनि थाखाय जोङो सिन्थाखौ खालामदों, मुसखा बानायनायखौ जोङो सिन्थाखौ खालामदों, आरो मोनसे हा आवग्रिनानै बिथांनि फारसे जोङो। गोबां खामानि मावनो थाखाय जों दिनै थिरांथा लानाय जादों। थ' अभारअल जुदि जों नायो बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो आथिखालाव थोजासे जों मावनो हायाखैबाबो जों फैबाय थानाय समावहाय जथेस्थ' मावनो थाखाय जों दा आखायाव लानाय जाबाय। बयबो बिथांखौ दिनैहाय अस्ताद होननानैनो जोङो बयबो सिबियो आरो जों सिबिलांनांगोन। आरो बिथांनि जि बिहोमा बर' समाजाव बेयो बर' समाजा जोबब्लासो गोमोरगोन आरो बर' समाजा जेसेबांसिम थागोन बे हारिमुवा थाबाय थागोन आरो हारिमु जेब्लासिम थागोन अस्ताद कामिनि कुमार नार्जारी बर' समाजाव गोसोखांबाय थाजागोन। दैदेनगिरि हिसाबै बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव थानानै हारिमु सिबिबोदों, फोरोंदों मानसिफोरखौ। थैजासिम बिथाङा बुंनो थाङोबा मोनसे रांखान्थि अबस्थायाव गोग्लैनानै बिथाङा माने संसार जानो गोनां जादोंमोन आरो बायदिसिना थासारिजों बिथाङा संसार जानो गोनां जादोंमोन। दा न'खराव जोङो सम सम जोङो सावरायदों जे बिथांनि जे न'खर थालांनाय जे सुबुंफोर दङ आरो बिथांनि भबिसतखौ नायनानै जों सरकारनिफ्राय माबायदि जोथोन लानो हायो बेनि बागै जों सावरायदों। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो दा जिथु सिन्थाखौ खालामबाय बिथांनि न'खरनि बागै, बिथांनि मावलांनायनि बागै समाजाव मोनसे जायगा होनो थाखाय, गथिखे फैबाय थानाय समावहाय बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो समाजाव जायगा होलांनो थाखाय खामानिखौ मावबाय थादों।